जोंनि दाबिखौ सरकारा मानिनानै लायाब्ला राजा लामायाव ओंखारनो गोनां जागोन बे बाथ्राखौ बुंदों धेमाजि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मोजां गसाइ नार्जारिया। आसाम सरकारजों खुंजानाय गुणोत्सव आनजादा आसामनि गोबां जिल्लाफ्राव बे समाव सोलिगासिनो थानायखौ जों गासैबो मिथिनानै मोनो। नैथि खोलोबनि गुणोत्सवखौ धेमाजि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद जथाय दिनै UNB बड' मेम'रियेल फरायसालियाव थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदायाव इंराजि रावजों सोंलु फैनायखौ होबथानाया जाफुंसारदों। थाबैनो बर' बिजोंनि थाखो 2नि गुणोत्सव आनजादनि सोंनाय बिलाइखौ बर' रावजोंनो दानानै गुणोत्सव आनजाद खुंफिननांगौ होननानै दाबि दिखांदों। बे समाव जरायनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारीनि जर'खा खौरांनि गेजेरजों फैजों आबुङै मिथिनानै लानि। सरकारजों खुंजानाय नैथि खोलोबनि जिथुनाखि गुणोत्सव, बे गुणोत्सवखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे होबथादों, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा होबथानायजों लोगोसे दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद जथायै मोनथाम आफादा बे क्लास 6आव फैनाय जिथुनाखि सानखान्थि आरो बिगियान बे आयदा मोननैया इंराजियाव फैनायनि थाखाय होबथादों। बे समाव आंजों लोगोसे दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै सोद्रोमा, लोगोसे जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दं। बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन जे दिनै होबथाबाय बिथांमोना, बेनि सायाव मेसेज मा हरगोन जे आसाम सरकारनि? थारैनो दिनै गुणोत्सव, बे गुणोत्सवनि दिनै थामथि सान। बे थामथि सानाव दिनै UNB गोजौ फरायसालि, गेजेर आरो गोजौ फरायसालि, बे फरायसालियावबो दिनै जाय जोङो फैनानै नुबाय क्लास 6निया साइन्स आरो मेथ्सआ इंराजि मिडियामनि जानानै फैदों। दा नैबेखौनो जों दिनै मेथ्स आरो साइन्सआ इंराजि मिडियाम जाना फैनायनि थाखाय जों बेखौ दिनै होबथानाय जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो बर'नि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, गासै आफादानो दिनै नैबे जोंनि बर'नि सरकारा जर जबस्ति इंराजि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि मिडियामाव खालामनांगौ होननानै जाबसिनना होनो नागिरबाय थानायाव जोंनि गासै माहारियारि आफादानो बेखौ नाङा होननानै माने बुंबोबाय थादोंमोन। नाथाय बिदि बुंबाय थानायावबो सरकारा दिनै जर जबस्तियैनो साइन्स आरो मेथ्सखौ जर जबस्ति माने इंराजि मिडियामाव दिनै फरिखा होहोनो थाखाय हरनाय जादों। बेखौनो जों दिनै नायनानै जों बेखौ कुनु पयथे जोङो बेखौ फरिखा होहोनाय जानाय नङा आरो बेखौनो जों लानानै जों दिनै फरिखाखौ होहोनाय जायाखै। जों दिनै गथ'फोरखौ थिनहरजोब्बाय। दिनै माने जोंल' नङा, जोंनि दुलाराय आसामावनो गासिबो जेसेबां बर' मिडियाम स्कुल दङ बै स्कुलफ्राव 6 थाखोनि जा सोंनाय पेपार बेखौ जों बन्द' खालामनाय जादों आरो। दिनै बे दाबिखौ जुदि आसाम सरकारा मानिना लायाबा फैबाय थानाय समाव माबायदि थांखि लादों? बेखौ आसाम सरकारा मानिनानै लानांगोन आरो बेखौ मानिनानै लायाबाथ' जोङो बिनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन आरो बेखौ जोंनि माहारियारि आफाद जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभा आरो बिदिनो जोंनि गासै माहारियारि आफादफ्रा बिनि सायाव सावरायनानै गोख्रों थांखि लागोनखौ जों मिथिगौ। जोङो जोंनि जनाय दखरानि सिङाव थानाय UNB गोजौ फरायसालियाव जों दिनै बाहागो लाफैदों। बेवहाय नैबे फरायसालियावबो थाखो 6नि जा कुइसन पेपार मेथ्स आरो साइन्सनि इंराजि बिजोंजों फैनायाव दुखु फोरमायदों आरो जाय इस्युखौ लानानै एन्टायार आसामावनो जोंना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों बेखौ जों होबथादों आरो जोङो माने खुनु खारनाव बे माने एग्जामखौ जों गनायना लायाखै। थिग बेबादिनो जों दिनै जनाय दखरानि सिङाव थानाय बे फरायसालियावबो जों बाहागो लाफैनानै दिनैनि बे एग्जामखौ जोङो फरायसाफोरखौ आरो गार्जेनफोरजों सावरायनायनि गेजेरजों नैबे माने एग्जामखौ जोङो होथ'नाङा होननानै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों दोनथ'नाय जादों। जोंहा बाथ्राया बेनोल', जोङो अलरेडि सावरायनाय जाखादोंमोन जाय इस्युखौ लानानै माने बाय'लेंगुवेल जाना फैनांगौमोन। थांनाय जा 6 मासनि जा माने एग्जाम जादोंमोन बेवहायबो जोंना बर' बिजोंजोंनो फैदोंमोन। नाथाय नैबे गुणोत्सवनि जा एग्जाम, बे गुणोत्सवआव मा खारनाव बेफोरबादि माने इंराजि बिजोङाव फैखो दा बेखौ जोङो सानना सानस' हायाखै। दा बेखौ जोङो सरकारनि षड़यन्त्र होननानै जों बुंनो नागिरदों। जाय षड़यन्त्रआ जोंनो जाथियाव मोनसे खैफोद लाबोनो नागिरदों जोंनि रावखौ
जों माने रावखौ बुथारनायनि मोनसे परिकल्पना होननानै जों बुंगोन मानो होनबा थांनाय जा 6 मासनि एग्जाम जायो बेवहाय बर' बिजोंजोंनो फैनानै बेवहाय गुण'त्सबआव माबादि माने इंराजि बिजोंजों फैखो बेखौ साननो गोनां आरो जियानो जा जोङो दिनैनि जा होबथानाय हाबाफारि बेखौ जोङो साक्सेसफुलि होबथाबाय आरो जोंनि जा डिमान्ड जोंना जाहैबाय जोङो बाय'लेंगुवेल जानानै फैयोब्लाबो जोंहा बुंनांगौ गैयाबा जोङो बर' बिजोंजोंनो लुबैदों जाय बिजोंखौ लानानै जाय बिजोंखौ मोननो थाखाय जोंहा माने मुंख्लंनि गोथां थैनि गेजेरजों जोङो भाषाखौ स्वीकृति मोननाय दा जोङो बेखौ जोङो खुनु खारनाव जों गनायना लानो हाया दा बेवहाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माबायाव जोङो फैदों बेवहाय बेनिफ्राय दखरानि गासै माहारियारि आफादजों जों हेफाजाबाव जों सावरायलायनायनि गेजेरजों दिनैनि बेवहाय एग्जामखौ जोङो होबथाबाय दा फैबाय थानाय समाव जुदि जोंनि माबाखौ गोख्रों दाबिखौ जुदि मानिनानै लायाब्ला जोङो गणतान्त्रिक आन्दलननि अनगायै जोंहा जेबो राहा गैया आरो जोंहा जोंनि जा जारिमिनानो बुंदों दा जोंहा माने आन्दलननि अनगायै जों दिनैसिम जेबो मोनबोआखै आरो जों मोनखानाय जोंनि जा मोनखानाय रावखौबो जों दिनै माने जोंखौ माने थांना थानायाव जों मोनखानाय जोंनि निजिनि रावजों जोङो सोलोंथाइ लानो नागिरनायावबो जोंखौ हेंथा दा बेवहाय जोङो सरकारनि माने बिराद षड़यन्त्र होननानै जों बुंनो नागिरदों आरो दा फैबाय थानाय समाव जोंखौ जुदि बेफोरबादि खालामबाय थायोब्ला जोङो गणतान्त्रिक आन्दलननि राहा लागोन आरो जोङो बेखिनिखौ बुंबाय दिनैनि जिथु बिगियान सानखान्थि इंराजियाव फैनाय जाफिननांगौ होननानै सानदों एग्जामखौथ' जों बुंदों एग्जामखौ जाफिननांगौ नाथाय जोंनि बर' बिजोंजों गुण'त्सबखौ लाफिननांगौ जोंनि बर' बिजोंजों माने कुइसनखौ दानफिननानै मा हिसाबै लायो सरकारा बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों एग्जामखौ लाफिननांगौ जोंहा एग्जामखौ लानायाव जोंहा माबा जेबो माने आपत्ति गैया नाथाय इंराजि बिजोंजों जानाङा जाय बिजोंखौ जों होबथादों जोंहा निजिनि राव दङ जोङो निजिनि रावजों जोङो सोलोंथाइखौ लानायनि जोंहा माबा दङ दा बेवहाय जोङो जोंनि रावजोंनो सोलोंथाइखौ लानो लुबैदों दा बेवहाय जोंनि रावजोंनो जों जाफिननायखौ जों लुबैदों आरो बेखौनो जोंहा अलरेडि गोजौ लेभेलसिम जोङो लाइजाम होनाय जादों जोङो जिल्लायावबो फिन जों जिल्ला आफादा जों लाइजाम होनाय जादों फिन एग्जामखौ जानांगौ नाथाय बर' बिजोंजों जानांगौ होनना जों बुङो মোৰ নাম ৰিমি দেউৰী মই চিমেণ্ট চাপৰ কৃষি উন্নয়ন বিভাগীয় আজি উপেন্দ্ৰনাথ মেমৰিয়েল বৰ্মা হাইস্কুলত মই এজ এ গুণোৎসৱৰ এক্সটাৰ্নেল ইভালুৱেটৰ হিচাপে আহিছোঁ তো মই আজি ইয়াতে বৰ্তমান আমি কাৰ্যসূচীটো আগবঢ়াব বিচাৰিছোঁ প্ৰথমতে আমি মৰ্ণিং এছেম্বলি হৈ গ'ল তাৰপিছত আমাৰ কুৱেশ্যন পেপাৰ আমি অপেন কৰিলোঁ এতিয়া আমি চিটিং প্লানছ আৰু এটেণ্ডেঞ্চ কৰি আছোঁ আৰু বাকী আমাৰ কাৰ্যসূচীবিলাক আমি এতিয়া আগবঢ়াই নিব বিচাৰিছোঁ সেইটোৰ ওপৰত মই প্ৰথমতে গম পোৱা নাছিলোঁ ময়ো এতিয়াহে গম পাইছোঁ যে এইটো অলৰেডি আমাৰ হ'ল অসমতে তেখেতসকলে ক্লাছ 6টো এভইড কৰি আছে কাৰণ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ 1 তাৰিখৰ পৰা ফাৰ্ষ্ট ডে'ৰ পৰা অলৰেডি যোনবিলাকৰ হৈ আছে চবৰে ক্লাছ 6টো এবচেণ্ট কৰিছে তো মই ওপৰত আমাৰ হেৰিৰ লগতো কথা পাতিলোঁ সিহঁতে কৈছে এবচেণ্টেই যাব সেইটো পাছত সিহঁতে ডিচাইড কৰিব সেইকাৰণে বাকীকেইটা কাৰ্যসূচী আমি চলাই থাকিম কি কৈছে গোটেইকেইটা পৰীক্ষাই বাতিল কৰা হৈছে কাৰণ তেখেতসকলৰ এবচেণ্ট গুচি যাব সেইকাৰণে গোটেইকেইটাই বাতিল কৰা হ'ব 7 ক্লাছ 7, 8, 9 তিনিটা ক্লাছ থাকিব 6 বাদ দিয়া হ'ব सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन
फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।